बिनि सायाव बमब्लासो होबाबो जों मानिया होगासिनो गादाखैबो ब्लास लागासिनो नैबे जाहैबाय बोरमा ओमफ्राय नैबे जाहैबाय ना ओमफ्राय नैबे पनिर ओमफ्राय नैबेयो Mix base. सिगांसै आङो मैयानो फैनानै हराव उन्दुनानै थांफै हरजों थिनसिगोन आं एभ्रिवान गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिखौ नोंथांमोननो बरायबाय लोगोसे अनसुमै नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायना लाबाय जोङो दिनै बर' हारिनि इउटुबारफोरनि लोगो हमलायनायखौ खालामनो नागिरदोंमोन रङियावहाय जोङो दा ओंखारबाय ओंखारनानै जोङो गारि नेगासिनो दङ गसाइगावनिफ्राय फैगासिनो गारिया गुवाहाटि थांगोन आरोखि ओमफ्राय जोङो रङियाव ओंखारगोन ओमफ्राय जोङो नैबे जोंनि मोनसे लामानि खाथियाव थानाय लामाया दतमा थाङो आरोखि बेखौ जोङो ट्राम लाइन होनना बुङो गोदो ब्रिटिशफोरा बेजों कसुगाव फरेस्ट रिजार्भनिफ्राय दंफां लानानै थाङोमोन आरोखि नैबेनो लामाया जोङो बिदि होनना मिथिदों आरो जायगा जागोन होनदोंमोनथ' माथो बुंजोबनाय दिनै उन्दुनो ओंखारनाय नंलालै दिनै उन्दुनो ओंखारनाय नंला होनदां गारियाव देन्जार माखु दावनायाव मोनखाबाय उन्दुनो ओंखारबाबो आं मानसिया गोजौ नालाय नाङो आरोखि गोजौआवहाय बाखुदावनानै ओमफ्राय रागा जोंनानै हल्दारसो बामना लानो गोसो जादों बाखुदावनो मस्त जोक मारा रे या हंस रे हलकट हंस गाखोफिनसै जोङो जाग्राबो जानो हाखा नालाय जोंहानो बाजेटआ खम अरे कहना क्या चाहते हो कौन है ये लोग कहां से आते हैं बाजेटआनो खुनुरुखुम गारि भारानि ल'खा जोंहा मानसिया फैसा बिदोंमोन जोंनावहाय फैसाखौथ' होनो हायासै बिथांमोना गाज्रि जामोन आरोखि बाजेटआ बिराद खम एखेबारे थाग थुगसो फैदों आरोखि आंथ' सासे मानसिनावसो बिना लाबोदों जों दा मेलन हटेल एन्ड रेस्टुरेन्टआव सफैबाय दासिमबो रावबो सफैथ'वाखै जोङो बयनिबो सिगां जाबाय आरोखि 9:30 AM आव जों सफैबाय आरोखि सिङाव सानैसो दङ होननानै बिथाङा बुंदों सिगांसै आङो मैयानो फैनानै हराव उन्दुनानै थांफै हरजों थिनसिगोन आं जोंबो एखेबारे उन्दुवाखै उन्दुखायाखै थिनथायावनो सिखारना फैदों दा सफैनायाथ' सफैजोब्बाय मेलन हटेल एन्ड रेस्टुरेन्टआव गासिबो जोंनि माखासे सिनियर इउटुबारफ्रा गासिबो सफैजोब्बाय ओमफ्राय आङो दा माने जाला आरो गगाजोंनो आङो बाजाराव मास लायग्रोनांसिगोन बैयाव दंमोन दखाना बाव गैया जाहैदों आं बैयाव थांनानै लायनांसिगोन जाला सिख्लाफोर मोजां मोजां फैबायना गगा मोननायावथ' बिदि लाजाबाय थाया सिख्लाफोर गोनाङाव थांनानै लायग्रोनांसिगोन आङो मास्कखौनो समझ रहे हो ना बिसिनि जायगायाव मास्कखौनो मोना एक्सुवेलि बिसिनि जायगायाव कर'ना जायाखै ना मारैथाय जोंनावथ' क'क्राझाराव गय दखान मानि गासिबो मास्क थाजोबो गंफ्रोमबो दखान मानि गासिबो मास्क थाजोबो जोंनावहाय मास्कखौनो नागिरबाबो मोनासै आङो ओरैनो नायसै दंना गैयाथाय रङियायावहाय फैनाया आंना बेनो फार्स्ट टाइम आरोखि रङियाखौ मिथिगौब्लाबो माने आं रङियायावहाय ओंखारनानै बेरायफेराखै आरोखि ओंखायनो एसे आन्दायहां मोनदों
Ini लकेसनावसो नायै थाबायगासिनो आरोखि एक्सुवेलि देहाया आंना बारा मोजां नङा आङो हरसे लोमजादों आरोखि गगाजोंनो ओमफ्राय थेवब्लाबो आङो फैथारबाय बिराद फैनो गोसो जानानै फैबाय आङो दा मास्कखौ आङो बेयाव मोनबोबाय लोगोफोर बिराद मोजां मोनबाय मास्क गाननो मोननानै हरसे लोमजाखादों आङो थेवब्लाबो नैबे प्रग्रामखौहाय साक्सेस खालामनांगौनि थांखिजोंहाय माने प्रग्रामाव फैबाय आरो आंथ' जेनेबा इउटुबार नङा थेवब्लाबो जाखिनि भिडिअ बानायलाबायो बेखौनो इउटुबार गावखौनो इउटुबार साननानै फैबाय आरोखि ओमफ्राय फैनानै लोगो मोनफैबाय आं जाय मानसिफोरखौहाय लोगो मोनजानो लुगैदोंमोन बिथांमोनखौ लोगो मोनबायानो जोंहा फैग्रोमोना मेहेरदाखौ लोगो मोनफैदों आसा खालामो माखासे जोंनि सेनियर माखासे इउटुबार बिथांमोनाबो फैगोन बिथांमोनखौबो लोगो मोनगोन आंथ' दासिमबो आब' गेमस्रिजों लोगो मोनफेरलायाखै दा बिथांखौ लोगो मोनोबाथ' बिराद गोसोखौ मोजां मोनगौमोन आरोखि दा बिथाङा फैथारनांगौ आंनि थाखायब्ला बै नों आंनि उन्दैखा ओमफ्राय आं होनबा बिदाखौ लिंसै बै लोगोब्रा दस बन्दु बेखौहाय आंनि चेनेलावहाय फरायनांगौमोन बन्दुनि चेनेलाव आंबो नुजानायनि थाखाय जोबोद साबायखर आंखौ लानायनि थाखाय आंखौथ' सिनायो सिनायनायाथ' एबार सिनायलायसिगोन बयबो जों फैबाय नालाय मिथिया आंनि सिनेमा जाहैबाय अनसुमै नार्जारि ओमफ्राय मुङाबो बेनोखा आंना मेहेर अनसुमै बरिया होनदों नामा खिन्थु जोङो हौवासो दै बिदि नङा हौवासो चेनेलाबो गोरासो नालाय साबसक्राइबारबो गैया खमथार ओमफ्राय अननानै नोंथाङा आं बुंनानै होदों जेबो नङा रायजो राजाफ्रा आंखौ मोजां मोनथारलालै नोंखौ मोजां मोनोथ' हा बिराद मोजां मोनो गोबाङानो मोजां मोननानै सोरखौबासो मोजां मोनसो गाबनो ओंखारो आं जानो जादोंना रायजो राजाफोर अनसुमै नार्जारिखौ बयबो सापर्ट खालामदो ओमफ्राय दिनै बिथांमोनाबो फैदों बिथाङाव बिराद गोजोननाय मोन्दों नुफेरै मिथिबायना बद्रा बद्रि लावगा लावथि जों बयखौबो नुजोबगोन दिनैनि दिनाव ओमफ्राय जियानो जादोंला बर'आबो फैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबायसै थेंक इउ स' माच आं एसेबो बुंनो रोङा माने आं लाजियो आंबो लाजियो ओमफ्राय मोनसे सोंथि नैबे हेल'नि प्रग्राम लादों अनसुंथाइया जेनेबा ओरैबायदि जेनेबा जों जिखुनु टिमाव जों जमा रायलायनायावहाय गावजों गाव डनेसन बिदिनो हरलायबाय कन्ट्रिबिउट खालामबाय ओमफ्राय लोगोसे आब'रिया हरदों ओमफ्राय लोगोसे डिएमअनि अनाराबो होदों जेनेबा बिनि माबानिफ्राय मा होनोमोनलाय एनजिअनिफ्राय बिनिफ्राय फैदों माखासे बेनारफोर फैदों माखासे बिदि फैदों जोंनिफ्रायबो जेनेबा जानाय लोंनाय बेफोरबायदिखौ जेनेबा जों मेनेज खालामबाय आरो ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोनाबो जुदि बाव कन्टिनिउ खालामफानोबा हायो आरो नों जेसेबां हायो गावनि बेफोरबायदि आरो नो डिमान्ड आरो जेनेबा जोंबोथ' दाख्लै डिमान्ड खालामखायाखै दाख्लैनि जिथुनाखि बै जों बरबारियाव होदोंना बेयावबो जों डिमान्ड खालामाखै जोंबो एसे हायो 10 थाखा 20 थाखा बेफोरबायदि आरो नायनोसै बे जिखुनु साक्सेस जालांनांगौ आरो जाखासिगोन बयबो फैबाय जिखुनु ओरैबायदिखामोन आंनिया साननाया सासेयानो जा सानैयानो जा 10 जनानो जा जों बेखौ साक्सेस खालामगोन आरो खालामगोनानो सोरबा बिनि सायाव बमब्लासोबाबो जों होगासिनो गादाखैबा ब्लास जागासिनो अब्लाबो आं जेननानै थायाखै आरो जों बयबो जेननानै थायाखै आं गोजोननाय मोन्दों आरोना आरो गोबाङानो सोरबा खामानिनि थाखाय फैनो हायाखै नोंथांमोनाबो जेबो सिन्था खालामनाङा गाइस जोंनाव अरायबो दं नोंथांमोना जों सापर्ट थाबाय था बास बेल' आंबो ओरैबायदि दोनदों मोनायावहाय गगाजोंनो फुरा लोमदों आरोखि हरसेखौ ओमफ्राय थेवब्लाबो फैनो गोसो जाखानाय आरोखि आङो बे प्रग्रामखौहाय साक्सेस खालामनायाव एसेबाबो मदद होयो माने फैथारबाय आरोखि थेंक इउ क'क्राझारनिफ्राय बिथांमोना क'क्राझारनिफ्राय फैदों बेल' नङा सानदुंआवहाय दङ जेरै नानि जेनि दङ लोगो दङ आरो गोबां फैबावदों नगावनिफ्राय फैनो हादों ओमफ्राय जों चिरांनिफ्रायबो दङ बिजनिनिफ्रायबो दङ बाक्सानिफ्रायबो दङ गोबां दङ आंबो सनितपुरनिफ्राय दङ ओमफ्राय फैबावगोन दा 12थासिम नेनोसै माने खस्थ'नि गेजेरजों बिराद गोजान गोजाननिफ्राय फैदों बयखौबो थेंक इउ आंबो थेंक इउ होयो आंनि चेनेलनि गेजेरजों
दा जाग्रोनोसै बासफ्रा खाराखै एमासार थांबाय आं गयनि बिलाबसो जानानै दं खस्थ' दा रायलायथ'ला जों गाव लोगो हमलायनो सानो नाथाय दिनैसिम रावबो लोगो हमफेराखै दिनै मिटाप लानायजों लोगोसे जों बयबो गावजों गाव लोगो मोनलायबाय जोङो दायो जेनेबा खौसेथियाव फैनो हाबाय माने फैनायजों लोगोसे आरो माने सोरबा सानदोंमोनदां जानाय नङा खिन्थु जों बेखौ साक्सेस खालामनानैसो गारगोन होनखादों आंथ' होनखादों लाइभबो फैदों आङो दाख्लैबो फैखादों आं बेलेगा दुखु मोनो मोना आं बेखौ जेबो मोनथिया आं बाव थांगोन होनखादों आं दायो दंफैयो आं गोबांथार फैबाय थेंक इउ स' माच नोंथांमोनखौ बयखौबो साबैसे फैदों ब्र' हामबायसै ओमफ्राय माथो होनबावनो आं बारा बुंनो रोङा जारला हामबायसै आरोना फैनायनि थाखाय ओमफ्राय जुदि मानसिफ्रा बांद्राय जायोब्ला चेयारनि प्रब्लेम जागोन जों हायावनो जिरायजोबगोन आंबो जिरायगोन हायावनो बेबायदि आरो अनसुमै नार्जारिनो एन्टारटेनमेन्ट फेमिलिखौ अननानै सार्च खालामनानै गाव सिलाजोबना हरबानो जाबाय आरो एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा एन्टारटेनमेन्ट कमेन्ट हरबानो जाबाय अनसुमै नार्जारि सार्च खालामदो साबसक्राइब खालामना हरदो शेयार खालामदो गोसो गोथारै आरोना जाहाथे नटिफिकेसन थाब नैबे क्लासनिफ्राय बरनानै लाबोनो हायो आरो थेंक इउ हाय मा चेनेल नामा नॉइज ब्लॉग 95 नैबे फंबायनि चेनेलखौ नोंथांमोना नायनो हागोन नै गोबां माखासे मानसिफोरा फेसबुक इउटुब बायदि बायदियावहाय गाज्रि खोथा बुंदोंमोन इउटुबारनि लानायनि सायावहाय माखासे गोबां खोथा बुंदोंमोन थेवब्लाबो जोंनि बर' इउटुबारफोरा दिनै नैबे इउटुबारनि प्रग्रामावहाय फैनानै बाहागो लाफैनो हादों बे प्रग्रामावहाय गोबां गोजान गोजान जायगानिफ्राय जोंनि बर' इउटुबारफोरा फैनो हादों दिनै अखा बांखानि गेजेरजोंब्लाबो खस्थ'खौ सहायनानै नैबे प्रग्रामावहाय फैनानै प्रग्रामखौहाय साक्सेस खालामफैनो हादों आरो फैगासिनो दं दा बेल' नङा आरो बै सिङावबो दंबावो नोंथांमोना नायनो हागोन दिनै माखासे मानसिफोर दङ बे प्रग्रामाव फैयोफोर बिथांमोना गावसोर फैया गुबुनफोरखौबो बादा होदोंमोन थेवब्लाबो बिथांमोननि खोथाखौ दिनै नैबे जोंनि बर' इउटुबारफोरा मानिनानै थायाखै थ' गोबां फैदों आरो दिनै चिरांनिफ्रायबो सासे बादा होग्रा दंमोन बिथांनि बादा होनायखौबो मानियाखै चिरांनिफ्रायबो फैदों बाक्सानिफ्राय फैदों क'क्राझारनिफ्राय फैदों नगावनिफ्राय फैदों कार्बि आंलं आरो सनितपुर गोबां जायगानिफ्राय फैदों आरोखि आरो फैगासिनो दङ हान्थिगिरि नार्जारि सार आं बिथांखौ स्टेजसिम फैनो थाखाय खावलायो दिनैनि नैबे प्रग्रामावहाय बेंगलरनिफ्राय फैदों नैबेयो बिथाङा बेंगलराव थायो ada masih ada betul masih kalau pakai masih आच्छा हाँ सिंगेल्स आङो बाजेबो बेफोरबायदि जेबो लाथ'वाखै लासै लासैनो जेरै फेमास जालाङो बिदिनो बाजै लालाङो थिग ना अनसुमै नार्जारि आच्छा थेंक इउ ब्र थेंक इउ ब्र नै आब' मिथियाव सफैबाय जोंहा एसे थेवब्लाबो बिथाङा प्रग्रामाव ओमफ्राय मानो जामखो जामु फार्स्ट बाय ओमफ्राय ब्राव अखाना ओमफ्राय दा नोङो खारबाय गुवाहाटिनिफ्राय गुवाहाटियावसो थाखायो नामा गुवाहाटियाव थाया कार्बि आंलंआव बाट लोगो दंफैयोमोन आं सानैबो ना आं माने बेखौ ससेनिफ्राय पिकआप खालामबाय आरो पिकआप खालामना लाबोबाय नोंथांमोनजों दिनै गिबि खेबनि थाखाय लोगो मोनबाय मोजां नांबाय फैनाय जाखावजोब्बाय नै मटन itu ki mutton ini जाहैबाय बोरमा ओमफ्राय नैबे जाहैबाय ना ओमफ्राय नैबे पनिर ओमफ्राय नैबेयो Mixed veg. ओमफ्राय नैबे दालि
Jangan kamu aku nih dalam besar itu. Ini salad dong. Ini dua lagi. Jangan yang aku game sebelumnya saya kamu dapat nanti. Malah vlogging dalam kawasan nih. Logofoद जोंहा मिटाबाथ' जोबबाय दा जोङो न'आव थांनायनि लाहार फाहार खालामदों माने गारिनिजों जोङो गुवाहाटीनिफ्राय फैनाय गारिखौनो जोङो बिराद मुस्किलजोंसो मोनसिगोन आरोखि ओमफ्राय मोनसे खोथा आर'नाइया सोलोंनाय मिथिगौ ना नोंथांमोननि क्रास बा सेंग्राफोरनि क्रास जोंहा जेनिया सिस्टार जेनिया ब्रह्म सिस्टारसो होदों नै आर'नाइखौहाय नोंथांमोना मेगन होनाङा जोङो न'आव थांनायनि लाहार फाहार खालामसै दिनैनि भिडिअआ एसेखिनियानोसै लोगो नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना थेंक इउ